हेलौ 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 सोर नोङो? दहाय आं हरदोंमोन ना? दे आं मिस मार्कन नों सोर? माने आङो ओइ बिष्णु बर'लै। बबेनि? माने ओइ जेनेबा मुम्बाइ माबानि नामा इयो गेस्ट हाउसनि। ना गेस्ट हाउसथ' गैया बेयाव देनाय जों बम्बाइआवनो थानायनि नाम्बार बेयाव थानाय नाम्बार आरो ना? मोनसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंमोन आं सार माने। माने जेनेबा मोनसे कम्पानियाव जेनेबा मावबायना। ओमफ्राय मावनानै जेनेबा माबा मोनसे आघात जाबाय जेनेबा हमना ला। ओमफ्राय जेनेबा बेबायदिनि माबाफोर जेनेबा माबा राहा दं नामा जेनेबा बेबायदि? हमना ला दा जेनेबा आं मावदो आरो ना। ओमफ्राय ओरैनो 10 दिनसो जाबायमोन मावनाया। ओमफ्राय थारमाने आखाया थारमाने आंनिया जदो हमना ला। दाना ओमफ्राय मालिकदो ओमफ्राय दा ओरैनो 7 दिन 8 दिनसो जाबाय मेडिकेलाव थानानै ओमफ्राय फैबाय साननै जाबाय जेनेबा इयाव। सोर नोङो? ओमफ्राय मालिकदो रायज्लायदोंमोन आङो। दहाय आं हरदोंमोन ना? जेनेबा आंनियाथ' जेनेबा लाइफआनो गैखाला। नों सोर? जेनेबा नों आंनो मा सुबिदा होनो हागोन बायदि ओरैहाय रायज्लायदोंमोन आङो। बबेनि? रायज्लायनायाव जेनेबा मुम्बाइ माबानि नामा सुबिदा होनो हाया इयावनो जेनेबा हामजासे था। गेस्ट हाउसथ' गैया बेयाव देनाय जों बम्बाइआवनो थानायनि नाम्बार। हामजासे थादो थानानै ओमफ्राय मोजां जाबा देनां मोजां जाबा जोंनियावनो मावबाय थादो ओरैहाय आरो जेनेबा। मा जायगायाव मा कम्पानि? माने जेनेबा मोनसे कम्पानियाव जेनेबा मावबायना। पुने मावनानै जेनेबा माबा मोनसे आघात जाबाय जेनेबा। मा कम्पानि बियो एक्सुवेलि मा कम्पानि? जेनेबा बेबायदिनि माबाफोर जेनेबा माबा बानायनाय राहा दं नामा जेनेबा गारि पार्टस बनायनाय थारमाने? हमना ला दा जेनेबा आं मावदो आरो ना। बिनिफ्राय सोर लांदोंमोन नोंखौ? ओरैनो 10 दिनसो जाबायमोन। ओमफ्राय लांनाया बेफोरबायदिनो फैखादो कम्पानिनि आन्दारावनो। थारमाने आंनिया जदो हमना ला। डाइरेक्ट कम्पानिनि आन्दारावनो मावनाय जादों जानाया। ओमफ्राय सोर दं? सोरबा बर' मानसि दं नामा बेयाव? ओरैनो 7 दिन 8 दिनसो जाबाय। बर'फोरानो दङ दंनायालाय। मेडिकेलाव थानानै ओमफ्राय फैबाय साननै जाबाय गोरों मानसि दं नामा सासे? ओमफ्राय सुपारभाइजार बा इन्जिनियार बायदि बेबायदि कम्पानियाव जोङो खामानि मावनो फैदों जों माबायाव महाराष्ट्रआव। गारि पार्टसनो बानायो बिसोरबो। ओमफ्राय दा जोङो प्रब्लेमाव गोलैना दोङो। बाहेरायाव थांनो होआखै माने धमखि होगासिनो जोंखौ माने। जोंखौ माने खामानिनि थाखाय माने बाहेरायाव बेलेगाव थांनो होआखै माने। बेलेगाव थांबानो बुना हरगोन माबाना हरगोन बिदिनो बुंगासिनो जोंखौ। रुमावबो खान्थियै थानो होआखै। बेखायनो जों जेब्ला कम्पानि मोनसेयाव मावगोन होनबा मोनसे सुक्ति जायो जे बे कम्पानियाव डिउटि टाइमाव माबा मोनसे जायोब्ला गासै जोङो दायित्वआ बिजनसो दोङो सार। बाक्सानि गोजा बाक्सानि गोजा। मिटिंआवबो फैया गलडेनभारा बिदिनो उदालबारि बोरमि बिदि मुसुलपुर। इन्सुरेन्स होनना बुङो। जों मास कम्पानिया मोनसे जाबाय। बेनिफ्राय सोर खामानियाव मावग्राफोरनो इन्सुरेन्स दिल्ली फारि होनांगौ। बे नियम बाम्बुलि सरकारनि खिन्थु बिसोर दिल्ली फारि होआलासिनो बाम्बुलि मानसिफोरखौ बाहायबाय थायो। आङो दा आसामाव दंफैयो जे नोङो आङो पुनेनि सासे नाम्बार हमबाय पुनेयावनो थायो बियो। सोर दं? सोरबा बर' मानसि दं नामा? पुने बेखौ दानो नोंसोरनि नाम्बारखौ हरगोन आरो बिनि नाम्बारखौबो नोंसोरनो हरगोन। बेबायदिनोथ' बाहायो जोंनि बिसोरो। बम्बाइआथ' थांनो एसे दिगदार जागोन नालाय। जे नोंहा बे मानसियानो दङ पुनेयाव जगदिश स्वर्गियारि होननाय। सोर नोङो? बिनि नाम्बार हरनि बेजों थाबैनो रायज्लाय आरो बिनोबो नोंसोरनि नाम्बार हरनि। दानो थाबैनो रायज्लाय। जोंथ' जेबो खालामनो हाया माने इन्सुरेन्स होनांगौ जोंल' कम्पानियाव थाङोबा। कम्पानिया जोंखौ थांजानो गिनानै नोंसोरखौ लोगो हमनो होनो हाया। लिंनाङा बेबायदि जोङो बेबायदि हाउसथ' गैया बेयाव दिनै जों बम्बाइआव थानायनि नाम्बार हमलायबाबो जोङो जायफोरा थैनायनि नामाव बिसिफोरनो जोङो
नांलाय खमलाय कर्टआव थांनाय पुलिस हमनाय उकिल हमनानै जों खालामनानै थ' बेखायनो बेफोर कम्पानिफोराबो मिथिगौ दा एरै हमनो थांबा पुलिस थांनांगोन उकिलाव थांनांगोन जोंहाथ' एसेबां टाइम बेनि कम्पानियाव लाखिगोन जुदि नोंसा उसुबिदा जायाखै बेयाव था बि सानै मानसिखौ जुदि लाबनांगौ बे थांनानै रायलाय बे सानै मानसिखौ रायलायनांगौबा बेयावनो दङ पुनेयावनो दङ थांनानै रायलाय माबा खारनाव नांगोन पुलिसजोंबो थांनांगोन पुलिसाव थांबाथ' बिसोर कम्पानियाथ' बारा माबा कम्पानियासो दिगदार जागोन जोंहा जेबो दिगदार जाया मोजाङै था बे सानै मानसिजों कन्टेक्टआव थानो मोनबाथ' मोजां मोनो ना मोना थानो मोजां फनलाय बिसोरखौ मोजाङै स्रेसै थानो दों बेनिफ्राय जोंनि मानसिफोरा बम्बाइआव थानायानो जा जेरै जामारदोंबा हगारथाराखैबा माबा खालामदोंबा जोंनि मानसिया थांगोन बिनि आगोल नोंसोरखौथ' ट्रेनिंबो होआखै नोंसोर खैजोन फैखो मा कम्पानि आलाय सिलाय दा बहा बेनिफ्राय बे मा होनो बे कम्पानि नागारनानै नोंसोर मा कम्पानियाव फैदों थांबाबो जेबो जाया जेबो खालामनो हाया सोर नोङो थांनाय आगोलावथ' रावजोंबो कन्टेक्टखौ मिथियाबो सोरबा लाङो सोरबा लाङा आलाय सिलाय जागोन होनबा जोंखौ नांगौ जायो नोंसोर जानांगोन आरो बे माखासेफोरा जाय आलाय सिलाय बायजोआव दङ कायजा जायो जों पुलिसजों ज' हमनांगौ बिसोर उल्था जोंनो गेस होयो ना गेस हाउसथ' गैया बेयाव दिनै जों बिसोरथ' लकेल मानसि ना ज' थालाय थाखा फैसा होदोंना होआसै लकेल मानसि जोंखौ माने बायजोनि नालाय बिसोरनो दादा दङ मानसि दङ दाकाइट दङ सिखाव दङ बिसोरजों सिगियो नोंसोर मोजाङै रायलाय मोजाङै रायलाय आखायाथ' आंल'सो मोनदों फैसाखौ खारनोबा जेराव दङ थिगानो था नोंसोर ज' था बे सानैखौ मोनाखैबा बे सानैखौ जोङो रायलायगोन जोंनि मानसिया रायलायगोन थ' बेखायनो नोंसोरनि बाथ्राफोरखौ नोंसोर सानैया बहा दङ मोजाङै कन्टेक्टआव सोरबासो मानसिजों कन्टेक्टआव थांदों पुनेयाव मबाइलखौ लाना थांनानै कम्पानियाव सोनो होदों फैसा लानायबो गैया बिसोरनि मबाइलखौ नोंसोर मोनाबाबो बिसोरखौ फन खालामनाय उनाव लास्टआव जोंनो बुंहरबाय जोंनो मा खालामनो नांगौबा जोंनि मानसिया पुनेयाव सोरबा थानाय मानसिफोरा एसे रायलायनानै बिसोरखौ बेबायदि नोंसोर आंनिफ्रायथ' बे सानैखौथ' दिहुननांगोन ना दा बेयाव बारा जायोबा आंनि नाम्बारखौ सोर सानैनो हगारोबा गावसोर सानैनो फैनो हाबा नांलायलायनाय मोजां जुदि हाथाराखैबा माबा जायोबा जोंनो खबर बिराद साबधान नोंसोराथ' बिराद देनां मोजां जाबा जोंनियावनो मावबाय थादों खिन्थु जोंबो बहुत खामानियाव थायो आंथ' आसामाव मा जायगायाव मा कम्पानियाव गैया कम्पानि दाख्लै 10 दिनसो जाबाय 3 बुथार जादों 3 नङा 7 बम्बाइआव जेब्ला बुथार जादों होमबा जोंनो हरनि 2टा 3टा 4टा बाजियाव फन खालामबानो माबायदि मोननांगौ जोंबोथ' थांनानै जेबो खालामनो हाया बेबायदि आरो जोंखौसो गाज्रि मोनो जोंखौ जेबो सहाय खालामा बेनिफ्राय सोर लांदोंमोन समाजनि नाम लायो बर' समाजनि नोंसोर जोंखौ सहाय आरो जोंलाय मा खालामनो नोंसोर बहा बुथार जायो बुदलायो खमलायो जोंलाय मा खालामनो नोंसोरखौबो जों मिथिया कम्पानिखौबो मिथिया सोर दं सोरबा बर' मानसि दं नामा बेयाव जोंनि बर'फोरानो दङ दे सोरबा गोरों मानसि दं